दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थांनाय टंलायावहाय बे टंलानि सोलोंथाइ फोथारावनो गाबोननिफ्राय एबा 5 फेब्रुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम सानथामनि हाबाफारिजोंहाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि 57थि थान्दै जखनथाइया जानो थांगासिनो दङ। बे थान्दै जखनथाइयावहाय आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनि ओनसोलनि गोबां थान्दैफोरा जोंनि बे थान्दै जखनथाइयाव गाबोननिफ्राय नुजाथि फैगोन। बिथांमोननि अनगायैबो बे जोंनि बानजाय आफादजों लोगोसे मावसोम हान्जानि बेबायदिनो गोबां सुबुंफोरा बे थान्दै जखनथाइयावहाय बाहागो लाफैगोन। बिथांमोनखौ जाहोनो थाखाय बे बानजाय आफादनि मोनसे दालाय आफाद जा जोंहा बेयो फुडिं साब कमिटि, बे फुडिं साब कमिटिजों आं दायो दंफैयो। आंजों लोगोसे दङ दायो बे फुडिं साब कमिटिनि गाहाय नेहाथारि। आं बिथांनिफ्राय फारि फारियै मिथिनो लुबैगोन बिथांमोना गाबोननिफ्राय जानो गोनां बे थान्दै मेलाव बेसेबांहाय थामथिम जादों। गाबोननिफ्राय जानो गोनां थान्दै जुथुमावहाय नोंथाङा नेहाथारि बायदिहाय थान्दैफोरखौ जाहोनो थाखाय नोंथाङा बेसेबां थामथिम जादों? जोंहा फुडिं साब कमिटि हिसाबै जों जिखिनि माने डेलिगेट आरो स्टुडेन्टफोरा फैगोन आरो बिथांमोनखौ जाहोनो थाखाय जोङो रेडि खालामगासिनो दङ आरो दिनैनिफ्राय जों जेसेबां जाहोनो थाखाय जगार नांगौ बे जगारफोरखौ जोङो स्टराव सोगासिनो दङ आरो संनाय बासन बाथि जेसेबां नांगौ बेफोरखौ जों रेडि खालामबाय। दैनिफ्राय गासै जोंहा रेडि आरो जिखिनि माने नांबावगौ बेखौ जोंहा लाबोनो थाखाय रोगागासिनो दं। बेसेबां जाग्राफोरा जागोन होनना नोंथांनो फोरमायनाय जादों? जों मिथिनायाव आरो जोंनो फोरमायखानाय हिसाबै जोंहा फार्स्ट खालि खेबनै जाहोगोन। देयाव सानाव खेबसे हराव खेबसे आरो बेबायदिनो आरो नेक्स्ट देबो आरो थार्ड देबो बिदिनो बाथिनि गासै 6 बाथि जागोन आरो 6 बाथि जागोन। दायो बे जाहोनायावहाय गोबां संग्रानि आरो रानग्रानि गोनांथि जायो, बेखौ सोर संगोन? बेखौ जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला आनसलिकनि सिङाव जिखिनि गामि दङ बे गामिफोरखौ जोंहा माने एबसुनिफ्राय आनसलिकनिफ्राय माने फोरमायहरनाय जादों जे गामि गामि लाइजाम हरनानै बिथांमोनखौ संनायखौ संनाय, राननायखौ राननाय बेबायदि जोंबो निजे थाफानानै लिस्ट खालामनानै बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। दा नोंथांफोरा थामथिम जाखाबाय? बेफोर रेडि जाजोब्बाय। बिसोर टाइमाव फैगोन। फुंनि संनायखौ माने हराव थाफैगोन एडभान्स आरो मोनाबिलिनि संनायखौ 1टा 2टायावनो सानावनो फैनानै बिथांमोना गाव गावनि खामानियाव रेडि जाफैगोन। जों सरासनस्रायै माने ना बेदर जानो मोजां मोनो। दा नोंथांमोना बे थान्दै जखनथायावहाय मा होनो थाखाय थामथिम खालामदों? बेयाव जोंहा थागोन माने फार्स्ट खालि निरामिस खेबसे थागोन आरो हराव थान्दै मेलनि थाखाय ना थागोन आरो नेक्स्ट डे बिदिनो निरामिस खेबसे जागोन आरो हराव थान्दै मेल थागोन सेन्ट्रेलनि, बिथांमोननो बेदर आरो ना थागोन आरो लास्ट खालि माने बिदिनो माने लानाय जादों आरो। आं दायो मोनथिनो हाबाय बिथांमोना जानो गोनां बे थान्दै जखनथाइनि थाखाय जाहोनाय लोंहोनायनि थाखाय जेसेबां मानि थामथिम खालामनांगौ बिथांमोना रेडि जाबाय। भरसा खालामो बिथांमोना बे गाबोननिफ्राय जानो गोनां एबा 5 अक्ट'निफ्राय 7 अक्ट'सिम जानो गोनां बे थान्दै जखनथायाव फैनाय साफ्रोमबो जाय थान्दै नोजोरबोआरि लोगोसे बिबानगिरि आलासि साफ्रोमखौ बिथांमोना फैनायावहाय जाहोनो लोंहोनोखौ बिथांमोना जाहोनो हागोन। सोलोंथाइ फोथार टंलानिफ्राय आं उपेन दैमारि, बड' लाइभ 24।